어디 동안이 생달라. जाबायलां Oke, sama nih gue dan driver jeng shoot film gak sebentar. Ani sandal gue Goyaria sama. So pretty. Sebut pusing yang dihut. untuk pasang mana ya? So guys nih, dan Sampai bini price ku naik. Bisu cema dong aja nih, babi gue 16,000 manila nih. It's so pretty. Kayak ku zap. Pretty noodle. Abu-abu nih. Ang price udah naik kasih Goyari nih. Last month January nih. So jangan nih, be location aku dengar nih. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Khulumbai nangthangmanko boykhoubo आंनि channel बरायबाय. So दिनै आं just मोनसेल' sector operate खालामनानै थांगोन दिल्लीनिफ्राय गुवाहाटी ओमफ्राय गुवाहाटीयाव layover. So first of all नै नभटेलाव check in खालामग्रोबाय ओमफ्राय गयारिया नभटेलसिम लांना फैगोन आरोना आंखौ. So दायो रुमाव सफैबाय ओमफ्राय फ्रेश जाना लाग्रोनोसै दुगैनोसै गानस्लायग्रोनोसै बिनि उनाव थांनोसै आरोना गयारियाबो लांफैगासिनो बेयो रङिया सफैबाय होनदोंमोन आं दासो कल खालामदोंमोन. So आं ब्रेकफास्टखौ खालामना फैखाबाय ओमफ्राय नै रुमाव दंथ'यो दायो आंनि रुममेटआ दुगैनो थांदों ओमफ्राय आं नैबेयाव गासैबो माल माथा आनपेक खालामगासिनो आरोना नै बिथिंबो दङ माखासे ओमफ्राय आं मा लाबोफादों आं नोंथांमोननो दायो दिन्थिगोन गयारिनि थाखाय लाबोदों आरोना. So guys आंना कलिगा फ्रेशन आप जानानै उन्दुबाय आरोना ओमफ्राय आंबो फ्रेशन आप जानानै गानस्लायबाय रेडि जाबाय ओमफ्राय गयारिखौ नेगासिनोमोन ओमफ्राय रुममेटआ उन्दुगासिनोमोन नालाय बेखायनो डिस्टार्ब जायाथों होननानै आङो सिरि भिडिअ बानायबाय आरोना. So guys गयारियाबो सफैबाय ओमफ्राय आङो ब्लेंकेटनिफ्राय दासो मोनसे सानस्क्रिन अर्डार खालामदों आरोना बिकज आंनि जा स्पन्सरनि प्रडाक्टमोन बेखौ माने डिलिभार्ड देखायदों खिन्थु आंनि एड्रेसाव सोर रिसिभ खालामखो बेखौ आं मिथिला बिकज पेमेन्टआ अलरेडि माने जाय स्पन्सर हरो बिसोर अलरेडि खालामखादोंमोन बाट प्रडाक्टआ आंनाव गैया आरोना. स' आं मोनासै प्रडाक्टखौ स' सोर रिसिभ खालामखो माखो मिथिला ओमफ्राय प्रडाक्टखौ रिसिभ खालामगौ मानि गयारियाबो सफैसिगोन आरोना. स' गयारियाबो अलमस्ट सफैबायमोन जस्ट इउटार्न लानायखाय एसे टाइम लागासिनोमोन आरोना ओमफ्राय आंना ब्लेंकेटनिफ्राय अर्डाराबो सफैबायमोन. बाय द वे बे प्रडाक्टखौ अलरेडि ब्रेन्डआ आंनाव हरखाबायमोन आरोना बाट डिलिभारि गायासो केन्सेल खालामखो ना सोरबाया रिसिभ खालामखो बेखौ मिथिला. जियानो जादोला आङो अर्डार खालामफिननांबाय ओमफ्राय बेनि पेमेन्टखौ ब्रेन्डआ रिएम्बार्स खालामफिनगोन आरोना. ओमफ्राय नै गयारियाबो सफैबायमोन. हाय सो गाइस नै गयारिखौ लोगो मोनबाय. हाय गयारि फाइनाली माबोरै मोनखो आंखौ लोगो मोननानै? ओरैनो आच्छा बेयावनो वेस्ट साइड दङ माथो आं वेस्ट साइड थांगोन. इ वेस्ट साइड नङा? अ नङाथ' बाट बिल्डिंआ एसे सिमिलार ना वेस्ट साइडनिया. अ नंगौ थांमानो नङा बेलाय बैया लिरनायानो दङ बैयाव वेस्ट साइड ओइया थांगोन आं बेयाव फार्स्ट ओमफ्राय लास्ट ओरै बेलतलाखै थांनो गावनिखौल' माने जानांगौ गावनियाल' खामानिया जानांगौ मालायनिया भार मेजाव बिदिसो. बाट आङो दिनै बुंगासिनो जे आं वेस्ट साइडआव थांगोन लाङो लाङा मिथिला नों लाङाबाबो आं उबर बुक खालामनानै आं थांसिगोन. नोंथांमोना खोन्थाहरदो माबोरै नुदों गयारिखौ. मैयासो खानाय सिनदों आं बुंथारदोंमोन बेखौ माने बांद्राय सिनहोनाङा बिकज बिना मोखाङा गेदेरखाना ओंखायनो गेदेर नुयो नोंगोना नङा कमेन्टआव खोन्थाहर गाइस. आखिर में मेरी ख्वाहिश पूरी हुई. सो जोङो सफैबाय वेस्ट साइडआव. एक्चुअली आंना सेन्डेल गैया नै आङो दाबो फ्लाइटनि सेन्डेलखौसो गाननानै फैदों बिकज आंनिया बिनि गारियाव दङ खिन्थु आंनो बेलेग नांगौ बेखौसो गानदों आङो बे डिउटिनिखौसो. स' गाइस सफैबाय वेस्ट साइडआव. अबेयाव दङ आंनि सेन्डेला? जाबायलां गाइस आंनि सेन्डेलखौ गयारिया जाबाय. मुझे मारो होननाय बायदि जादों दा. स' आंनि सेन्डेलाबो गयारिनि गारियावनो दङ माखासे ड्रेसफोराबो बिनि गारियावनो दङ हेन्डबेगाबो बिनि गारियावनो दङ. माने आङो दाखालिसो लेबाराव फैखादोंमोन नालाय लास्ट मान्थ माने माबायाव मा होनो लास्ट मान्थ मा मान्थ मोनलाय बे लास्ट मान्थआ मा मान्थमोन?
January vlogger जानोबा एसे सोलोंना ला नोंथांखौ माखौ देखायनांगौ जि देखाय खिन्थु आं दा जिहेतु आं दा बेगखौ दिहुनगासिनो नालाय थ' नों दा बेगाव फकास खालामनांगोनब्रा मा ब्लगार जागोन नों क्या ब्लगार बनेगा रच्चू नायलाय इमान लेथ्रा नोंनि बेगा भगबान थावखौ दिनै फुंनिफ्राय जेबो जायाखै जेबो जायाखै सुनै आं नोंनि थाखाय मा लाबोदों किवि so here we have 20 taka kiwi ओमफ्राय नै blueberry नै बे blueberry okay मोजाङै देखायब्रा नै blueberry ओमफ्राय नै बेयो आंनि handmade मुलाका आचार जोबनानै गोदै एसे लाबोबाय ओमफ्राय आरो नैबेयाव नै मुलाका आचार आं बानायनाय बेखौ हममेड गयारिया बिराद गोथाव मोनो आं बानायनाय मुलानि आचारखौ बेखायनो एसे गोदै थानायखौनो लाबोबाय थावबाबो ओमफ्राय बेयाव पेस्ट्रि दं बेखौ उनाव आनबक्स खालामनोसै आं दा जास्ट आंनि कर्सखौबो लानोसै आंखौ दिनै शिलं लांगोनबा स' नै वेस्ट साइडआव फैबाय I need footwear नाइट ड्रेसबो दङ वाव सब प्रिटि नायलाय बेखौ फैना ओरैनो गाइस नै नायदो बे माबाया नाइट ड्रेसआ ओरैबायदि मोजां खिन्थु बे साटिननि दै माने कटन नङा ओमफ्राय बेनि प्राइसखौ नाय स' एक्सपेन्सिभ लाथारालै आंनि एफा एक्सपेन्सिभ नाइट ड्रेस 1000 नि बादेन मानि जायोना गांनै बाट बे मा 2000 मानि नांथारा नै बेफोरावबो मालाय दिनै गयारिया बिराद प्लानिं प्लटिं खालामनानै फैदों जुथा लायोनो मानि लागोन इट्स सो प्रिटि बेलेग कालारनि जानांगौमोन खिन्थु कालारा बेबो मोजां खिन्थु जायखिजाया जादों आं नाङा वाव सो प्रिटि कुर्ताया इन्डो वेस्टार्नखौबो मोजां मोनोलै वेस्ट साइडआव खिन्थु नो डाउट कालेक्सनखौ मोजां लाबोयो खिन्थु राङाबो बिदिनो बिसना आंनि नै फेभरेट सैंडल बियो सो गाइस नै बेयाव दङ फुटवेयरा इखौ दिहुननालाय बे थैंक यू कम्फर्टेबल थ' बिराद मोजां खिन्थु इयो मोजां माबायदि बुंलाय अनेस्टलि मोजां खिन्थु गागोन गायालै बे साइडनि क्वालिटिया मोजां जायो आरो बिदि गाग्रा नङा इयाव फैनाय आं दिन्थिनो इयाव फै सि नैयाव बाहेराव बल दङ ना बिथोराव बैथिं सिंथिं नै बिदि दं थ' माबोरै गानो बेलाय बेखौ मोजां नुदों आङो लेट्स सी लानि मोजांथारथ' सु प्रिटि बिदि बाहेराव मोना माने आरो बिराद गोबाव जाबाय हिल लायैया लानि नामा वाव इट्स सो प्रिटि थेंकफुली गाइस बिराद गोबावनि उनाव आं मोजां हिल मोनबाय नै मोजां लालाय भिडिअ फैगोन ना इथिं मोजाङै देखायना आथिंखौ सि गाइस जोबोद गोबावनि उनाव आं मोजां हिल मोनबाय गाया इदि मानो बुङो गाबाथाय आरो नों बायना होफिन गोदान सो प्रिटि जोबोद फसायबाय आं बेखौ लानोसै आं बेखौ जोबोद फसायदों माने नै बे हिलखौ बिराद माने गोबावनि उनाव आं मोजां हिल मोनदों खिसानि बोरैबा बायनानै आथिं हमनांगौ मा जानांगौ नै बेगआबो नाइस बेगखौबो फसायबाय आं खिन्थु हा ससमा गाननो मोजां मोनो बायना हो नाङालै ससमा तसमा नैखौ लाबाय आंना माने बुस्थुखौ ओरैबायदिखौ फसायो जायखौ खनसे नुनानै नांगौ जायोना बिदि बुस्थुखौसो फसायो एन्ड दिस इज वान अफ दस नुनानैनो माने सो प्रिटि जाबाय आं बेखौ थाङा नै आसानखौ माबोरै नुदों थक्टाजों बानायनो हायो जों गामिनि थक्टा मिस्ट्रिफोरानो हायो ओमफ्राय नोंखौ लागायना होबानो जायो बेजों शपिंआव फैनाय माने
ननसेन्स खोथा खोनासंनो मोननाय गावनि गामिनि मिस्ट्रिफोरा बानायनो बिदि टक्टाजों नै इफोरबायदिखौ नै गाननो होगोन ना होआ नों आंखौ नैखौ जाम्बा जाम्बा मा जानो बिदि जानांगौ बेखौनो बे 20 टाकानि मालाखौ गाननो सिथाबनांगोन आरो मोनसे रुल हारि बानायदो जाबाय दे आं नैबे लिपस्टिकखौ ट्राइ खालामना नायदों मानो फानना लाखो टिसु नांगौमोन टिसु बिनो होलाय मोनसे नांला गारियाव स' गाइसनि दन आंनिया जाबाय आं जास्ट मोनसे हिलल' लाबाय ओमफ्राय दा गयारिनि टान गयारिया माबा लायोनो स' बे हिलखौनो लाबाय आरोना आं बाय फसायनायखौनो स' गाइसनि गयारिया ब्लुबेरि जायोनो स' लाबोबाय दै दङ नांगोन ना हलाय नायनि इम्पर्टेड मिन्थिबाय बियो नै ब्लुबेरि सुना जा बेयाव गान लिरनानै लादोंमोन अबा खारगोन बि गान लिरनानै होननानै अ सुबा एटलिस्ट एसेबाबोथ' साफा जायोना गयारिखौ माबा कन्डाक्टारनि माबायाव दोननांगौमोन होमबाना बियो एकदम पेसेन्जारफोरखौ बिराद थाब बोयै लाबोनो हागौमोन आं ब्रेकफास्ट खालामखादोंमोन हटेलाव शिलं आंनि फिमेल इन्टुइशना बुंगासिनो जे जोङो दिनै शिलं बेरायनो थांगोन बेसेबांनि साक्सेस जायो बेखौ आं मिथिला खिन्थु औ शिलं थांगोन बेखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय मोनसे फिलिं फैगासिनो बेखौ फुलफिल खालामहोनाया सोरनि खोथा सोरनि खामानि बेखौ आं मिथिला जिखि जाया आंनि बिथोर गोसो सिंनिफ्राय साननाय आरो बेयो दिनै आं शिलं बेरायनो थांनो लुबैदों दायो जोङो थांगासिनो गयारिनि शपिंनि थाखाय बिसोरा गयारिया माबा लायोनो स' बेखायनो बबेयाव थांगोन बेखौ आं मिथिया जिखि जाया जेरावखि थाङा मानो आं नोंथांमोननो दिन्थिबाय थागोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय नोंथांमोना आंनि हिलखौ माबोरै मोनखो आंनो कमेन्टआव खोन्थाहरदै स' नै गयारिया नैबेयाव फैदों आउटलेटआव एडिडासनि आउटलेट एडिडासनिल' ना बेलेग ब्रेन्डनिबो दं अके एडिडासनि आउटलेटआव फैदों नै गयारिया सान्दुङा दिल्लीयावसो सान्थिबाव गयारिया नैबेखौ फसायदोंनो बिकज वाइट आरो ब्लेक बेसेबां गाननो जादों बियो ओमफ्राय नैबेखौ फसायदोंनो ग्रिन कालारखौ दंफाङाव गादलानाय बायदि हाग्रायाव गादलानानै अबेयाव फैखो जागोन फसायमारदों माबाया मोजां ला नोंनि गोसोसै नों अबेखौ लायो बेखौ लानाङाबा नैखौ बेखौबा कालार खारनाय होनदों गोगाव लानायखौबा हाग्रा गाग्लिनाय गयारिया नैबेखौ ट्राइ खालामनो नागिरदों हाय गयारि स' गयारिया फाइनेलि लाबाय नैबेखौ लाबाय आरोना हेपिबा बेसेबां गोसोम वाइट लानो जाबाय बेखौनो लाबाय स' नै शुजफोरा सेंग्राफोरनि जुथाफोरा मानो एसेबां दाम माने सिख्लाफोरनाबो दाम खिन्थु नायलाय बे जुथाया मा दङ जेनेबा बेखौ 16,000 मानि लानाय क्वालिटियाल' मोजां साइजआ माबा साइज नुमारा आं गारि बायदि ट्रेक्टरलै गथ' गोरलैया सालायनो हागोन गारि बायदि 16,000 स' लाबाय गयारिया जरासे लाबाय थ' होमबालाय स' गाइसनि गयारिनिया जाबाय मालाय शु लाबाय ओमफ्राय दायो जोङो थांगोन बबेयाव थांगोन दा टि सार्ट लानि स' नै दायो जोङो फैदों ट्रेन्सआव बेयाव गयारिया गस्ला लायोनो स' नुवाखै
ट्रेन्सआव जेबो फसायासै स' बेखायनो जोङो दायो थांगोन अबे थांगोन दा ट्रेन्सआवथ' माने जेबो कालेक्सनानो मोजां गैया बुख्रा बुसि बोरैबा बोरैबि बेखायनो फसायासै लायासै बेखायनो जों दा अबेयाव थांगोन आरो ट्रेन्सनिफ्राय जुडिअ'आवसो मोजां कालेक्सन मोनबावो ना जुडिअ'आवसो साबसिन मोनो माने ट्रेन्सनिफ्राय नो डाउट क्वालिटियाबो लाइक जुडिअ'निया मोजाङानो जायो बाट स्टिल माने ट्रेन्सखौथ' लाइक एसे मोजां कालेक्सन लाबोनांगौ बाट गैयामोन बिसिनाव स' जियानो जादोंला दा जोङो थांगासिनो अबेयाव गरसु थांगासिनो स' दायो जों आब'लानाव थांगोन आरोना माने थांगासिनो आब'लानाव ओमफ्राय आब'जों गुमैजों मनुजों आंजों गयारिजों जोङो बयबो मिलि जुलि थांगोन इउमियाम लेकआव ओमफ्राय बेरायना फैनोसै आरोना आउटिं दे आंबो बिदि फैनाय जाखायाना स' लेअभाराबो गोलाव नालाय बेखायनो एबारनि लेअभाराव एसे बेरायनोसै स' नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि ब्लगखौ स' गाइस नै आंनो गोदान माबाया ट्राइपडा दाखालि आङो ब्लिंकिटनिफ्राय अर्डार खालामनाया जोबोद मोजां रिमट दं रिमटनिफ्राय खालामदो स' गाइस आं आंनि गोदान ट्राइपडजों शुट खालामगासिनोमोन नै ओमफ्राय गयारिया कनफिउज जादों माने आं अन अफ खालामगासिनो नै बे रिमटजों माने मोनसे रिमट कन्ट्रल नङा नालाय स' गाइस दायो जोङो बाजैयाव थांगासिनो ओंखाम जानो थाखाय स' बाजैनि ओंखाम एक्चुअलि बे बाजैया आइएसबिटिनि बाजैसो बेयाव जों माब्लाबाबो जाफेराखै स' दिनै जानानै नायनोसै माबोरै जायो बिकज जोङो एभ्रि टाइम जेब्लाबो माने बिदि हटेलाव जायोबा हयथ' 6 माइलनि बाजैयाव जायो हयथ' सानसारिनि बाजैयाव जायो ओमफ्राय हयथ' नागाथालि जायो हयथ' फ्लेभार्स अफ दार्जिलिंआव थाङो बिदि अरेल्स सामटाइम्स जारौनिफ्राय अर्डार खालामो बिदि बाट दिनै जोङो नैबे आइएसबिटिनि बाजैयाव ट्राइ खालामनो नागिरदों आरोना स' नोंथांमोननोबो दिन्थिगोन रिभिउबो होगोन माबोरै हनै सफैबाय बाजै हटेलाव स' नै लान्च नै लान्चआव मा मा दंमोन आं खोन्थानो बावदों ना मैथा ना बाथोन नायो ना बाथोन केरेला आलु बाथोन अनलाखौ जाजोब्बाय ओमफ्राय नारजि अमा मेजेम होनाय आलु कबि सबाय दालि अमा स' जाखांबाय बाजैयाव स' गाइस बाजैयाव ओंखाम जाखांबाय ओमफ्राय टेस्ट वाइज नो डिफरेन्स लाइक जा 6 माइलनि बाजै ओमफ्राय जा सानसारिनि बाजै स' सानसारियाव मोननै बाजै दं स' मोनसेया जाहैबाय क'क्राझार ब्रान्च आं क'क्राझार ब्रान्चनिखौ बुंगासिनो माने टेस्ट वाइज नो डिफरेन्स नैनियाबो एखे टेस्टआ बाट बेयाव माने मा होनो आइटेम्सफोरा एसे खम ना बे ना आइटेम्सफोरा एसे खम ओमफ्राय जा 6 माइलनि बाजै ओमफ्राय नङा आइटेमा खम मुरि घन्टा सुरि घन्टा बेफोरो खम ओमफ्राय आरो जा 6 माइलनि बाजै ओमफ्राय आरो सानसारिनि बाजै बेयाव आइटेमा लाइक बराबरनि ओमफ्राय बेयाव एसे खम आरो बाट टेस्ट वाइज डिफरेन्स जेबो गैया बिराद गोथाव सोरबाफोर जुदि गुवाहाटियाव फैनानै अथेन्टिक बर' थालि जानो लुगैदोंब्ला नोंथांमोना डेफिनेटलि बाजैखौ माने प्रिफार खालामनो हागोन गयारि माबोरै मोनखो जानानै गोथाव मोनदों माने टेस्टखौ 6 माइलनि बाजैनो एखे मोनदों माने एखे ना अमानिबो आरोना ओमफ्राय अनलाफोराबोथ' सेम ना ओमफ्राय लोगोसे नैबे बरागाव आइएसबिटियावनो मोनसे दंबावो खुलुमबाय होननाय स' बेबो गोथाव बिनि डिशफोराबो जोबोद गोथाव आइटेम्सफोराबो जोबोद मोनो गयारिनि लोगोनि स' जों बांसिन बेयावनो जाहैयो आरोना बै खुलुमबाय होननायाव बाट दिनै जोङो एसे बेलेग ट्राइ खालामबाय स' नोंथांमोना डेफिनेटलि ट्राइ खालामनो हागोन स' नै गयारिया जुथानि आनबक्सिं खालामगासिनो गारियावनो थिगानो दे हामा नङा स' दायो जोङो सफैबाय मुनु लानाव नै मुनुआ लाबुबु लानानै दङ नै लाबुबु भेरि एक्सपेन्सिभ डल गाइस नै अ माय गड भेरि एक्सपेन्सिभ डल नै जिन्दगियाव लाबुबु लाफेरनो मोनासै आङो मुनुआसो मालाय भेरि रिच पार्सन मुनु अ माय गड फेन्सिफोरा हेल'सोनो फेन्सिनिसोनो गाइस फेन्सिनिसो मा दङ जेनेबा बेखौ लानो नोङो हा हा मोजां मोनो नायनि माबायदि मोदाय बायदिसो माथो देखायलाय बेयाव देखायलाय
नै मोदाय बायदिसो माबा बिदि देखायनाय So guys, नै आंबो ड्रेस चेन्ज खालामबाय मुनुआबो नै रेडि जाखांबाय so दायो जोङो थांनोसै बरापानियाव युमियाम लेकसिम नामनु Are you excited? Yes, I'm excited. Yes. Chalo, let's go. So guys, जोङो दायो थांगासिनो नै गारियाव मुनुबो दङ आब'आबो नै ओमफ्राय जुथा नायगासिनो गयारिनि ओमफ्राय नै गुमै ओमफ्राय गयारि so जोङो टटेल साबा आरोना थांगासिनो दायो शिलं बेरायनो थांनाया नै अखासो हाबाय बाबा ओमफ्राय दासो 4टा जादों नै फैसा मोनगोन नै हाबाय हादोंमोन जायखिजाया जोङो हाबबाय अखा गारदोंमोन माबा अखा हादोंमोन अखाया गारबाय माला मोनहैगोन मिथिला आरोना So guys नै गयारिया जुथा गोदान गानदों बेखायनो दहायनिफ्रायनो जुथा गोदान गानदों फट' खेबजानांगौ बुंगासिनो नै ब्लगावनो लाबाय दे आङो दे माबाफोर बुंदो so जोङो नै बे लकेसनाव फैदों आरो नै मा जागानि नामखौ मिन्थिला जेखि जाया लकेसना साफामोन प्रिटिमोन बाट जोंनि फैनाय टाइमिंआ एसे बेटार जाबाय जों बेलासेसो सफैबाय so दायो खैथा जागासिनो 6टासो जागासिनो फट' खेबदोरा जाराव हा फट' खेबदों मोनसे खोमसिबायलै दा मोजां फैला मानसि खोमसियावनो खेबजायो नाइस स्काइखौ जा प्रिटि नुदों oh god it's totally pink red मा होननो कालारखौनो बुजिना मोनला फट'आ मोजां जायो आंनि ब्लगाव नों नायबाय था गावखौनो so guys दायो जोङो नै बे लकेसननिफ्राय ओंखारनोसै आरोना अबेयावबा जाहैनोसै ओमफ्राय थांनोसै गावबा गाव न'आव आंहाथ' गाबोन फ्लाइट दङ बारा बेरायजाया नङाबा मेंगोन so जियानो जादोला नै स्काइखौ नोंथांमोना नायदो जा प्रिटि नुदों so guys दिनैनि जोंना एक्सप्लर खालामनाया जोब्बाय युमियाम लेक नायनो फैदोंमोन युमियाम लेकखौबो नुवासै जियानो जादोला बे लकेसनाव फैदोंमोन मोजांथ'मोन बाट खिन्थु बेरायनो मोनासै आरोना मोजां पिक्चार फट' भिडिअ लानो मोनासै बिकज अलरेडि खोमसिखाबायमोन स' दायो जोङो न'आव थांगासिनो नै बयबो बाय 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 स' थेंक इउ स' माच गाइज आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे ब्लगखौ नायनानै मोजां मोनबाय ओमफ्राय नेक्स्ट ब्लगनि थाखाय नेनानै थादो टिल देन स्टे ट्युन टेक केयार एन्ड लाभ इउ बाय